बापावै जानाय नङालै रोनाव फाग्लिजों थाबाय थायोब्ला आंबो गोब्रांब्रासो जागोनलै जानाय नङा थांनोसैलै आं न'आव बापावै जानाय नङालै बापावै साला मा नुनांगौ नुखोब्रा आं हस्पिटालाव सन्थला आरो हाफाङा मा गोब्रांबाय थाखोब्रा बिसोरनि गोब्रांनायखौ खोनाबाय थाब्ला आंसो रोनाव फाग्ला जागौमोनलै दा न'आव टिभि नायनोसैलां टिभिखौनो नायनोसैलां दसे हस्पिटालाव जानाय जाथायफोरखौ बावगारनो थाखाय मामोनलै बाद दे जेरावबो माथा मारि नाङा टिभियाव गोसो टिभियाव बापावै मालै बे साला मैदेरा सुननाय गैया बापावै मैदेरा सुननाय गैया सैमाया लांजाय गैया मूर्ख आं नोंखौ सिगिदों नामा माखौ गिदों नोंलाय सिगिदोंबासो गिनांगौ आं नोंखौ सिगियाखैना सानावबो नोंसोरनि थाखायनो जों बेरायनो मोना हरावसो बेरायनाय समावबो डिस्टार्ब आरो आंहा आंनि गार्लफ्रेन्डजों गारजानायनि थाखाय इसिबां दुखुनि थाखायसो आं थांलाय फैलाय जागासिनो बेखौनो नोंहा गिनांगौ जाबाय बेनिखायनो मानसि जाथिखौनो बांसिन नायनो बायो आं जिब जुनाराबो जोंनि गोसोनि खोथाखौ बुजिबावो नोंसोरबायदि मानसिफोरा खालि जोंखौ नुबानो गियो सिगिबाबो गियो सिगियाबाबो गियो साला डिस्टार्ब मोजाङैबो हरफोराव बेरायनोबो मोना पापि मुनुसमायानि थाखाय बापावै मामोनलै बे बापावै मोदाया नांदो रायलायबाय बापावै मोदाया नांदो रायलायलांबाय फाग्लासो जाबाय नामाब्रा आंलाय फाग्लासो जाबाय नामाब्रा आङो बापावै फाग्लासो जामारबाय नामाब्रा आंलाय थोद मूर्ख मुनुसमाया सिगि समावनो एसेबां हासुदै ओंखारलायनो गिबाय सिगिनांगौबा मा जागोनलै नोंसोर मुनुसमायाफोरा थोद थालालां बेयाव बापावै नंमारगौसोथ' आरो मोदाया नांदों रायलायलांबाय दा सोर होनबा सोर फोथायगोनब्रा आंखौलाय दा जानाय नङा आंबो नङाबा सन्थला आरो हाफांमोन बायदि रोनाव फाग्लि बायदि जासिगोन जानाय नंला आं उन्दुनोसै मानसिफोरालाय हाग्रा बारियाव मा नुनानै फैखोब्रा बिदि गोब्रामलायनाय हाग्रा बारियाव मोदायसो लोगो मोनदों खोमा बेनिखायनो बिसोरो बेफोरबायदि गोब्रामदों आच्छा मोदाय लोगो मोनबा गोब्रामो नामा औथ' आरो मोदाय लोगो मोनबा गोब्रामो हापां ओइ हापां मा जामारखो दे बिसोरो दसे गोब्रामनानै दा सिरि जालायबाय दानसोरां हराव अखाफोर दावदाङाव सैमा बांग्राफोरा अरलायलायदों मावजि बुन्दिफोरा लामा बारथेदों लागाव दानाबा दानसोरां हराव सैमा बुन्दाफोरा अरलायलायदोंनो मावजिफोरा बारस'लायदोंनो मा जाखो बेलाय ओइ खर' गैयै मोदाय हमजाबा बेफोरबायदि रोनावो मिथिया नामा नों आंलाय मा मिथिनांगौ जाखोब्रा आंलाय मोदायखौनो नुफेरदों ना मोदायजोंनो हमजाफेरदों बिदि होनना लानाया मोदायजों अरजाबासो मिथिगोन दा फैथो मोदाय आंनि खाथियाव भट होनो थाखायसो गुरै खावलायगोन आं फालथु हनै सिखावनि राजाया आइला आंलाय माला सिखावनि राजा जालायखोब्रा आरो सिखावबो राजा थालायो होनबा हनै साना रोहो जोंब्लावबाय अखाफोरा गुरैयै मिनिस्लुबाय बिनिफ्राय बारहुंखाया सिउ होननानै बारबाय दानाबा अखा दामब्रिया ज्रोब हाबाय ओरैबायदि हाबाय क'क्राझार टाउना लोमलाजोब्बाय ओमफ्राय क'क्राझार टाउननि दै बानाफोरा जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव ग्रोब सफैलायबाय सफैलायबाय थियेटार सफैलायबाय सोरां मन्जु थियेटार बारलांबा थियेटार हनै बागुरुम्बा मोसालायबाय ओमफ्राय मैदेर बुरिया स्टेजआव गाखोनानै दाल थुंग्रि लानानै बारदै सिख्ला मोसा अहानानै स्टेजनिफ्राय बिरनानै जनगण मेथाइ खनहैबाय बेनिफ्राय जनगण मेथाइ खननानै दैमा सिङाव थ्रोब थब्ल'हैबाय आरो ना गोरान नागिरनाय बायदियै एन्जरा मावजि नागिरहैबाय बेनिफ्राय जिबौआ जि खारबाय आथिं थोंसेखौ लानानै खिथुआव खि लानानै जिबौआबो आथिं थालायलायो होमबा बेबो आथिं थोंसे खिथुआव खि लानानै मा जाबावगोनब्रा बिसोरजोंलाय हांग्रिमोनदि माबा मोनसे सोंनि आं औ सों आदा जुमाय बिदैयाव माबाफोर गाज्रि बुस्थु गोलैलादोंमोन नामा आदा जुमाय बिदैयाव जेबो गाज्रि बुस्थु गोलैयाखै होमबालाय मानोथो रोनावबाय थाखो बिसोर सानैयालाय आंबो जोबोद गिबायसोहाय मा जाबावनांगौ जाखो दे आदा बारा गिनाङा दे बिसोर हामगोन खालि अजानावल'सो लांनांगौ अजायालाय बोरै फाहामनो हानांगौ जाखो बिसोरनि बेमारखौलाय मानो फाहामनो हाया जानांगौ आदा खायसे डक्टर हायिखौ अजाफोराबो हायो
नार्स बुदां अजानावनो खेबसे लांनोसै नामा माथो डक्टरफोराबो जेबो बेमारखौनो नागिरना मोनासै बेनिखायनो आं मा सानो मिथिगौना डक्टरथ' जानो हायाखिसै बेनिखायनो अजाखौनो जानोसै नामा अमा राजा सब समाव फाल्तु खालामनाङा दे अख्रे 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 आदा हायोबा बिसोरखौ न'आव लादो अजानाव खेबसे देखायनानै नायदो नार्स बुदां बारा दा सानसै दे अजानावनो खेबसे देखायनोसै आं हले जेबो मिथियालै आदा बारा जेबो साननाङा दे जुदि अजायाबो फाहामनो हायाबा डाक्टरनाव लाबोफिनबानो जाबाय नोंसोर बुंबाय थाबाय जेब्ला अजानावनो लांनोसै दे आसलते मा जामाने बे हाग्रायाव मानो इसिबां मोजां मानसिफोरानो गोब्रामलाबायखो आदा बे मानसिफोरखौ माबा लादो सानस्रि नङाबा थाब फाहामाबा मोननाय नङा मानसिफोरखौ मोदायनि लेथा नांनाया बिराद गाज्रि नार्स बुदां बारा साननाङा दे बिसोरखौ अजानावनो लांनोसै आच्छा दे अजानाव लांनोबालाय आं गारिखौ रेडि खालामनोसै आं बडिगार्डखौ थिनैनि र' दे मानसिफोरखौ लाबोहोलांदो नार्स बुदां बारा सानबाय थानांला दे खेबसे ट्राइ खालामना नायनोसै नामा जागोन दे खेबसेखौ आंबो ट्राइ खालामनोसै आं डाक्टरनाव रायलायहैनोसै आंबो थांफानि आइ बिखुनजो सोलोंबासो रोंगोन दे जाबाय था रोंलांगोन नों बाथमिस बिहामजो बिखुनजोखौ बिदि खामानि थिननो लाजिया आइ नों हा नोंहा माइ जावनो रोङा नालाय बिहामजोआ नोंखौ फोरोंबाय आरो आं उन्दैनिफ्रायनो माइ जावाखै आइ आफानि न'आव बोरायनि न'आव फैनानैसो माइ जावनांबाय आरो सिख्लानि समाव बेलेग हाबा जाखांबा बेलेग जायो आगै दावसै देलाय दा नों हिनजावनि फिसा जाबाय नालाय बेफोरखौबो मावनो सोलोंनांगौ मा बालनि थाखाय सोलोंनांगौ दे हिनजावनि फिसाबानो गासैखौबो सोलोंनांगौ आरो हौवाफोरालाय माथो बाल मावगोन दे हा हौवाफोरालाय बाहेराव थांनानै खामानि मावगोन आरो हिनजावफोरा न'आव थानानै ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ आच्छा बिदिब्ला हिनजावा बाहेराव थांनानै हौवाया न' सिङाव ओंखाम ओंख्रि संबालाय जाया होनबा बिदि जाजानो लुगैदोंबालाय नोंबो साख्रि मावनांगोन आरो बिदिब्ला आंबो साख्रिखौनो नागिरनोसै बाथमिस बोरायजों हाबा जानानै बेवहाय माइ जावलाय ओंखाम ओंख्रि संलाय बालाबो संबाय थाया आं दे आगै दावस्रि देलाय दे माइया जावदो आं फोरोंगोन नङा जावगोनहाय जावगोन बेफोरबायदि नायबाय थायोब्ला लाजिनो ओंखारोहाय आं बालनि थांलाय नोंसोर न' सिङाव आं हारसिंनो जावबाय थागोन दे बिदिबालाय जावदो दे बिहामजो थांलाय नोमा उन्दैनि थाखाय साहा फुदुंहैलाय जागोन दे आयै दे माइरंखौ मोजाङै जावनानै दोनदो आयौ बाला हाबा जाखांबाथाय माइसो लेथ्रा जायोहाय आयौ आयौ बाला सेंग्रा सिख्ला मिनि खाख्लायलायसोदों ओइ रजे जोंहा चावमिन मम' जालायगोन दौलायगोन दे जागोन दे सना आइ बाथमिसफोर आया बिहालाय मा जाखो लाजिया नोंसोरो बेफोरबायदि लामाया गुथुर गु जालायनो नोंहालाय मा नांजादों मेगन सादों नै दरखा नांदों नोंसोरखौसो मेगन सानो अब्लालाय मानोथो जोंखौ रायदों मेगन सायाखैबालाय बिहामजोफोरा बेबायदिनो रजे बिसोरजों नांजानाङा बिहामजोफोरबाथाय बिदिनोखा आयौ बाला बिसोर सेंग्रा सिख्ला सानैखौलाय आंलाय मानो रागा जोंनो ओंखारखो दे आच्छा बोराय हौवा मोननायखाय बिसोर सानैखौसो रागा जोंबाय आरो आंहा माथो खालामबावनो आरो हौवा मोजां लानानै बेरायनो साननाया नै नोमफानि खर' बिफानि खर'सो जाबाय बालनि बाथमिस बोरायजों हाबा जानानै पानिसमेन्टसो मोनबाय आंहा आयौ बाला माथो दानसोरांसो ओइ दानसोरां औ आयै बालनि मुगै सुगै सिथोर बाथोर मानि आयैसो बेलाय आं रागा जोङोहाय बिदिबा सोमोन्दोआव नों आंनि बिमा जायो नालाय बेखायनो आं नोंखौ आइ लिंनांगौ जायो सोमोन्दो जाय फारमे दावस्रि देलाय लिंबाय दावस्रि देलाय आं दावस्रि देलाय नों दानसोरां बेसेबां मोजां मिलायो नङा होनबा एबारनिफ्राय आंखौ दावस्रि देलायल' होनदोबाल दे दानसोरां आं हानाय नङा जाम्बा नों आंखौ मानसिफोरनि सिगाङाव आइ लिङो ना मादै लिङो लिंबानो जाबाय थेवबो आं हारसिं थाबा आंखौ दावस्रि देलाय लिंदे जागोन दे आयै नङाहाय मा दावस्रि देलाय होनबाय दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय आच्छा दे जागोन दे दावस्रि देलाय दासो जादों दा आरो आं नोंखौ मानो इसिबां मोजां मोनो मिथिगौना दानसोरां नोंनि गाराङाना नार्जि बुदांजों एसे मिलायफ्रामो आरो
नार्जि बुदाङालाय सोर जाखो ना नोंनि एक्स बयफ्रेन्ड? बिदिबो होनजायो आरो आंनि एक्स बयफ्रेन्डखौनो होनजायो दे। बेनिखायनो नोंखौ नुबानो नार्जि बुदांखौसो गोसोखांखायो आं। अब्लालाय दिनैनिफ्राय आं नोंनि सेराव नुजाला। आयौ बाला बिदि नङाहाय मा सानफ्रामबो नुजाबाय था जों मिथिबाय जेरै साना सानफ्रामबो नुजाबाय थायो ओंखारबाय थायो बिदिनो नुजाबाय थादे आंजों। नों जोबोर फानिथारलै मानसिया। नंगौना आं जोबोर फानि ओमफ्राय जोबोर मिनिथावना मोजां गुनि गियानि ना बेनिखायनोथ' आंजों लोगो जा मिथिबाय नोङो दानसोरां। जागोन दे। देवबार फिसा दाबो थाङाखै नों? आफा नै आं दासो थांनो ओंखारदों अफिसाव। अब्लालाय थांदो आरो माबार। ओइ बोराय मानो नोङो इसिबां मोजां फिसालानि नामखौ देवबार दोननांगौ दे मानो दोननांगौ? बेसरा देवबारा मानसिफोरनि सिगाङाव स्पेसियेलि सिख्लाफोरनि सिगाङाव आंनि मुङा देवबार होननानै बोरै खिन्थाना लानो दे? देवबार नामालाय मानो गाज्रि जानांगौ जाखो? देवबाराव जोनोम मोननायखाय देवबार दोनबाय आरो। देवबाराव जोनोम मोनबानो देवबार दोननांगौ आरो? औ देवबाराव जोनोम मोननायखायनो देवबार दोनबाय आं। दे अब्लालाय नोंसोर रायलायथ'दो आं थांनोसै। ओइ जारौ मानो रायलायबाय थायो नों आंनि फिसालाजों? बोराय आंनि खुगा आं रायलायगोन नोंहालाय मा नांजादों? बांद्राय उल्था उल्था बुंनाया आंनि लावथिखौ नोंनि बिखुङाव गाखोहोगोन। फान्थाव सावनाय मोखांखौ लानानै बांद्राय दुगा खिन्थिनाङा दे बाल बोराय। मा होनखो? आंनि मोखाङा फान्थाव सावनाय बायदि? माथो नंदों नोंलाय नोंनि मोखांखौ खावलाय खलेब खथेब खावलायाव ना गोरैखौनो फिसिजालायगोन ओरैबायदि खलेब खथेबखा फान्थाव सावनाय मोखां साला। ओइ नैबे लावथिजों होजागोन आंजों। बुफैलाय आंखौ दाबायदि आंखौ बुयोब्लाथाय ना नोंखौसो उल्था बुसिन बिमा बिफानि हाबाखौ नुहोफिनलायगोन आं मिथिबाय बाथुमिस बोराय। नोंजों हाबा जाफैनानै आंहा मा लाब जादों दे नालाय माइसो जावनांदों। नोंनिनो मायानो बुंहरदों माथो आंनि फिसाजो दावस्रि देलायखौ खामानि मावनो फोरों न'आव थाबा जेबो मावा होननानै। आच्छा आंनि बिमायासो नोंखौ बिदि बुंहरदों आरो? माथो नंदों नों जारौ खोथा मानियाबा बुनानै खोथा लाहो होननानैसो बुंबावदों। आच्छा आंना बिमाया बिदिसो बुंदों आरो बाला थांनि आंबो बिमाखौ एसे रायहैनि बिनि उनाव दिल्ली मुम्बाइआव खारलांनोसै बिमा बिफानि न'आव आलासि जानो थांनो होनखानानै खारखानोसै आं बिमा बिफानि न'निफ्राय। ओइ मा सानबाय थाखो माया जाव? ओइ बाथुमिस बोराय आंनि गोसो नों थांनोबा थां आंनि गोजाननिफ्राय। बे न'आव थाबाय थाबा जानाय नङा फारसेथिं दानसोरांखौ नुबाय थाब्ला गोसोआबो गलिगोन फारसेथिं बाथुमिस बोरायजों थाबाय थायोब्ला आंनि गोसोआसो बायनानै थुख्रा थुख्रा जागोन। बेनिखायनो दिनैनो थांनोसै आं आइनि न'आव बिनिफ्राय खारनोसै। नोंसोर सानैयाना सासेया मंगल ग्रहबा सासेया शनि ग्रह स्कुलनिफ्राय फैनानै मा मोनखो आं? नोंसोर सानैखौसो नायनांगौ जालायबायना साला गोदोसो मोजांमोन नोंसोर सानै गैयियाव स्कुलनिफ्राय फैबानो गोसोबायदि ओंखाम ओंख्रि जानानै गेलेनो खारनो मोनोमोन आं। जेब्लानिफ्राय नोंसोर सानैया आंनि जिउआव फैदोंना अब्लानिफ्रायनो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय जेबो सान्थि गैला आंना। एमाव राजा गथ'फोरखौ नायनो खोन्थानाया गथ'फोरखौ रायगासिनोसो दं नों? ओइ आनै नोंसो गथ'फोरखौ बानांगौ दा आंखौलाय मानो लामा नायबाय थायो? नों बिसोरनि बिदा नङा होमबा बिदायालाय फंबाय बिनानावफोरखौ नायखानांगोन ना? होमबालाय नोंलाय मा खालामगोन होमबालाय नोंलाय मा खालामगोन ना हौवाफोरजों लाइन मारिगोन फनाव रायलायबाय थागोन? एमाव राजा गावनि बिमानैखौ बिदि बुंनो लाजिया नों? होमबालाय नोंबो आंखौ बखालि खालामनो लाजिनांगौब्रा। आंलाय नोंखौलाय माला बखालि खालामखो? नोंनि आइ आफानाव सोंनो हायो आंखौलाय मानो बुंदोंसै? ओइ आनै बांद्राय बुंबाय थानाङालै नङाबा मा साव होगोन आं हौवा मोजां दा मोनथों होननानै। माबायदि गथ'हाय बियो गावनि बिमानैखौनो साव होयो बारा मा मोनदोंलै आंखौ मा मोनदों? आरो नोंसोर सानैया र' खेबनि आं सानैखौबो ओरैबायदि सोगाबगोन दिनैबा हले नोंसोर सानैखौ। एमाव राजा मानो खेबदों बिसोरखौलाय? मानो खेबदों नों बिसोरखौ? आं खेबाखै माथो। खेबाबा गाबो नामा? बांद्राय
दुस्थ' जानाङाहाय बारा बाराबा आंजों थांहोजागोन आला आयं दिनै आंखौ बुनो नागिरबाय बांद्राय दुस्थ' गथ'खौ बुआबालाय माथो आयं सानसे समाव नों आंखौ बेसेबां अनोमोन आं दाबो अनो अब्लाबो फंबाय बिनानावखौ बिदि खेबनानै गाबहोनो नाङा ना आयं बुजिबाय दे नैबे एमावराजाखौ नोंबो दुखुथिया खालामबाय आयं नोंबो आंखौ दुखुथिया खालामबाय आगलाराबो आइ आफायाबो आंखौ नायफिनला खालि फंबाय बिनानाव जानायखौल' अनबाय थायो साला सुनि जानायखौ बिना लाबलांनानै जारला जाबाय जारला एमावराजा नों दा उन्दै जानानै गैला नों देरबाय नोंहाबो दायथ' दङ फंबाय बिनानावखौ नायनो थाखाय नों गावखौनो गोरलै दा सानसै मिथिखायो आं नोंसोर आंखौ अनखाला आयं नों आंखौ अनला आं मिथिखायो दा इसे जानायखौ अनबाय थायो गोजोन बनदा दा गुदखौ बनजोखारो आरो इगला अनलेपेखौ बेखौ जि अनगायो आरो होनलायबायना नों गोसोम फंबायखौ बेफोरबायदि गोसोम होननो हामो नामा गोसोम मानसिया गोसोम नङा नामा आंलाय गोसोमखायसो गोसोम बुंदों दा बे गोसोम बनदा आरो बे गुफुर बन्दी फैनानै बे नागराबो थैला हम गोसोम बंदा हुआ तो क्या हुआ दिल वाला है ना ये दिल वाला बड़ा होगा तो सबको दिल बांटेगा ना दाद बाथि गोनां नोंखौ दाद एमावराजा मा जादों फंबायखौलाय मानो बिदि रायदों नुबाय दावखा राजा देनां देरबाथाय बयनोबो गोसो गोरबो राननानै होगोननो दिल बांटेगा होनलायदों आंखौ नों जाम्बा जाबाय नामा बे उन्दै गथ'आ रायलायनो रोङो नामा रोङोलै दावखा राजाया रोङो आं बिनि रायलायनायखौ खोनासंनो हायोथ' ओइ एमावराजा बांद्राय बुंनांला दे थाङाखै आथिं सुहैथां आङो ओंखाम खुरहैनोसै नोंनि रायलायनायखौ आंल' मानो खोनायोलै बेलेगफोरा मानो खोनाया बे जाबाय मोनसे बिदा फंबायनि कानेक्सनलै आदा जाय कानेक्सनखौ फंबाय आरो बिदायाल' मिथियो चला कुसुमनि राजा दावखा हम गोसोम हुआ तो क्या हुआ दिल वाला है ना चला नोंनि दिल वाला ओंखारगोन र' आदा दावखा राजा जाखो मा जाखो आंहाबो मोनसे गुन दं स्पेसियेल गुन जाय मानसिनि गोसोआ गाज्रिखौल' सानो बिसोरनि आखल आखुफोरखौ खेबखा जाजोबगोन आं आरो बयनिबो खर'आव गाखोनानै गा गाबगोन बे आंनि नोंनि सायाव चेलेन्ज आदा नोंनि सायाव चेलेन्ज आच्छा दे बिदिबालाय थाब देर बिनिफ्राय आंजों चेलेन्ज खालाम अके बिदा गुड लाक मा होनखोलाय नों दुमफाव अजा बोराय लिंहरदों औ हाफां आरो सन्थलाया माबा गोब्राबनाय बेमार जादोंनो बेखौनो आंनो दानि हांग्रो मोनदिया खोन्थाहरदों दा अजा नागिरना लाबो होननायखाय अजा सासे लिंहरदों आं आच्छा दा अजाया फैगासिनो दङनो आसलते हाफां आरो सन्थला मोनाथ' हाग्राफोराव मा जाहैमारनायब्रा बिसोरसो मिथिसिगौ आरो मा जामारदों बेनिखायनो अजाखौनो लिंहरबाय आं अजाया फाहामनो हागोन ने औ अजाया फाहामनो हागोननोथ' आरो नै फिसाफोर आं फैबाय ओइ बापरे आल्लाह हाबिबिसो माथोलै अजायालाय बोरो बेमारिफोरा औ आं नोंखौ लांगोन बाबा नोंल' जोंनि उन फै ओमफ्राय नोंलाय बर'ना आल्लाह हाबिबिब्रा आं बर' नङा नाथाय आं बर' राव रोंनानै दा बर' जाबाय साबास बिदिसो जानांगौ दा बर' रावखौ बयबो रोंनांगौ दा होद आं गाबोन निउसाव होसिगोनलै नोंखौ बर' रायलायनो रोङो होननानै ओइ जाम्बा आजिखालि बयबो बर' रोंसै मिथिबाय जोंनि खायसे बर'फोरासो टाउनाव थांबाथाय बर' रायलायनो लाजि होयो नाथाय बेलेगफोरा मालाय गावसोरनि भाषाखौ मालाबाबो बावा जोंनि बर'नासो गुवाहाटीयाव थांबानो सोरबा बर'खौ रायलायनो लाजियो आरो गोदान हादराव थांबाथ' गैला इंलिस टकिंसो जाबावबाय बेनिखायनोथ' निउसाव होनोसैब्रा आल्लाह हाबिबियाबो बर' रायलायदों होननानै है जाम्बा बेफोरखौनो निउसाव होयो नामा जों दे मानसिफोरनि मालाय हादरनि राव रायलायो सोरबा बेखौ सोरबा निउसाव होदों बर' मानसियानो बिदि लेंगुवेज रायलायदों होननानै रायलायथों बर' रावखौ बयबो रायलायनांगौ दा बेखौनो नोंहा निउसाव होनोसै बे सासेल'आल' बर' रायलायनो रोंगौ होननानै आजिखालि मेल्ला बेलेग जाथिफोराबो बर' रोंसै रायखुमानानै दाला बर' रोङा साननानै आंबा सासे मानसिखौ रायखुमाना लाफ्लांनानै बुजिजादों आरो आच्छा दे ओइ बाबा फैदो थांनोसै नोंखौ लांनोसै आं नाजिबदांनि न'सिम थौदो बिदिबालाय थोद मा जाखो बेलाय डाक्टरा फाहामनो हायो अजा लिंहरनाय रोंलालां जियानो जाया मानो रादाब मोनसे मोनलायबायना बेफोरखौनो कालेक्ट खालामनानै निउस होलायनोसै आङो बेबो ब्रेकिं निउस अजा लाबोलायनाय मोदाय लोगो मोनलायनाय होननानै बानायबावैसै आं निउसनि थाखाय टिआरपि मोनबानो जाबाय आरो
मा होनखो नों डक्टर जौ लोंनायनि थाखाय हेलुसिनेशन जादों औ नाथाय हाफाङाथ' जौ लोंबाय थाग्रा मानसि नङा बेहा बोरै हेलुसिनेशन जानांगौ जाखो मिस्टार नार्जि बुदां मालाबा जौ बिराद बुरजा लोंबाय थाग्रा मानसिफोरा हेलुसिनेशनबो जालायलाङो बेनिखायनो जों बेखौ दा जेबो बुंनो हाथ'नाय नङा मा जेबो बुंनो हाथ'नाय नङा डक्टर मानसिनावथ' जेबो बेमारानो गैयाबालाय मा जामारदों बिसोरो मिस्टार नार्जि बुदां आं मोननैसो मुलि लिरनानै हरगोन नोंथाङा बेफोरखौ जाहोबानो जाबाय जागोन दे डक्टर नार्जि बुदां हाग्रिमोननि बुंनायखौनो खालामनोसै दे नोंसोर बुंबाय जेब्ला बेखौनो खालामनोसै आच्छा नायग्रि लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे नोंथांमोना ओंखाम जानाय समाव मालाबाबो लाब्रा बड' कार्टुनखौ नायनाङा मानो होनोब्ला ओंखाम जाफुनाय समाव नोंथांमोना खस्थ'बो मोननो हागौ मिनिनायजों लोगोसे आरो मालाबाफोर ओंखाम जानाय समाव खोनासंथावै बाथ्राबो बुंनो हागौ बेनिखायनो ओंखाम जानाय समाव भिडिअखौ नोंथांमोना नायनाङा मालाबा कमेन्टफोराव मोनो ओंखाम जानायानो खहाबाखै बा ओंखाम जानो हादिया होननानै अब्ला जोंबो एसे बोरैबा मोनफायो बेनिखायनो नोंथांमोना ओंखाम जाखांनायनि उनावसो बा ओंखाम जायैनि सिगांसो नायदे नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर गुड नाइट टेक केयार